Hey, जानसे भी दो। दिनै ओंखाम सोंखाम जालिया जोङो नै मेगिखौनो संनानै जोङो जानोसै। पेकेटथाम 6 पेकेट लाबोदोंमोन। दा पेकेटथामखौ जोङो संनानै जानोसै। ओरैजाय दैखौ नैया फुदुंबाय आङो। आरो ओरैजाय नैबे थाइजौ दहाय हानदोंमोन। एकदम बिराद गोदै मोजांथार जानो। गाबोन बेखौ जासिगोन। दहाय थाइनैसो जाबाय। जानांगौ बोथोरनि फिथाइ बेफोरो। बोथोरनि फिथाइफोरखौ समाव जानांगौ। लकेल बावसो बेबो। गोदौबाय दैया। आं दायो बेखौ होनोसै। आरामसे दिहुनजोबना लाबाय आङो नैया। दायो आङो होनोसै बेखौ। जासिगोन दे। बरिया जाबाय। बिराद मोजां दुंबाय साराया। नै पियासखौबो हाना लाबाय। होनोसै खमद्रायसो जाखो ना माखोथाय। बिराद जानायाव मोजांथारना आङो। लागावदो होनोसै दायो। अरखौथ' फिसा खालामदोंमोन आङो। फिसा खालामदों अरखौथ'। फ्राय रेडि जाबायानो आंना मैगिया। एकदम हालदै संख्रि बानलु पियास होजोब्बाय। नै रेडि जाबाय। दसेनि उनाव खांनोसै आङो। जानांगौ जाथारबाय। नायफैलाय जासिगोन दा। जाबायथ'। बांद्राय एवबा आरो राखाब जागोन। मोदोमबायब्रा दाबो। रेडि जाबाय नैया फुरा। जानोसै दा आरामसे। फैदो फैदो फैदो। ओइ जानोसै फैदो। मारै जाखोलै थावखोना थावदिया।